गोजोन्थों गिबि गिबियाव आं एसे अमर सिंह ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अफ अल बड' इउनिभार्सिटि फराम आंनो बुंग्रोनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो आं जों एखे गामिनि एखे एलपि स्कुलाव फरायनाय। दा गिबि गिबियाव आं नोंथांमोननो फोरमायनो लुबैयो जे बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम बोसोर आरो थारिखखौ आं मिथिया, मानोना बै समाव बार्थ सार्टिफिकेट बिदि थायामोन। बैसोखौ जोंना बै समना एलपि स्कुलनि टिचारफ्रानो अनुमानिक एलपि पास जायोबा लिरनानै हरोमोन। दा आं खोनानायाव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनाबो थिग बे एखे अबस्था, जायनि फलाव जेला बिथाङा थैखांनानै बिनि जोनोम सान फालिनो थाखाय बिथांनि जोनोम सानखौ इनभेस्टिगेट खालामो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा गामियाव थांनानै बिदा देरसिनजों सामेश्वर ब्रह्मजों आरो गामिनि खाथि खाला न'खरनि मानसिजों रायज्लायनानै जासाइ खालामहैदों। जासाइ खालामनानै उनावहाय बे मोनसे थारिखखौ 31 मार्च माने 1956 खौ जोनोम थारिख होननानै गनायनानै लानाय जादों। खिन्थु एक्जाक्ट नङाबो जानो हागौ बे जिनिसा। जाय हक जोब्बाय। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 1956 नि 31 मार्चखौ बिथांनि जोनोम सान हिसाबै फालियो। मोजां खोथा। जाय हक जोङो उन्दैथाराव हयथ' बारा मिथिलायामोन। एसे जेला जोङो गेलेनो रोंबाय, खारदिंलाबायनो रोंबाय, जोंनि एलपि स्कुलजों लङा दैसा जिङावमोन। जोङो एखमबा गेलेयो आरो दैयाव दुगैहैयो, बाज्रुमो, होसोलायनाय गेलेयो। दा बे एलपि स्कुलाव जाहैदों 169 मक्रापारा एलपि स्कुल। जोंनि बरागारि गामिनि नामा बरागारि, किन्तु स्कुलनि नामा 169 मक्रापारा एलपि स्कुल बुंनाय जायोमोन। दा बे फरायसालिया बहुत फुराना फरायसालिमोन। बेवहायनो गुदि सोलोंनायखौ बिथाङाबो जों जयै लानाय जायो। बिथाङा आंनि क्लास मोनथाम देरसिन। दा बे हिसाबै बिथाङा आंनि सिनियर आरो बिथाङा गिबियावनो एलपि पास जायो। ब्रैथि लानानै बिथाङा ब्रैथि पास जानानै एलपि पास जादों। बेनि उनाव दतमा एमइ स्कुलाव हाबहैदों। दतमा एमइ स्कुलनिफ्राय पास जाखानानै बिथाङा दतमा गभ एडेड हाइ स्कुलाव बिथाङा फरायहैयो आरो बिनि उन जोंबो फरायलाङो। जोङो एखे दतमा गभ एडेड हाइ स्कुलाव फरायनो मोननाय मानसि। दा बिथाङा बै समनिफ्रायनो स्कुलफ्राव मिटिं जाबा, बहाबा बर' थुनलाइ आफादनि मिटिं जाबा, दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिं जाबा, बै समनिफ्रायनो बे 8-9 निफ्रायनो इंलिसनि लेक्सार होबोनायखौ जों नुदों। बे समाव एक्सटेम्बर स्पिचबो ओरैनो लेक्सार पाब्लिक होनायाबो माने इंराजिनि बिथाङा होयोमोन। जोंथ' गोमोयोमोन बे समाव, बले बे 8-9, 7 निफ्रायनो बिथाङा मारै इंराजिनि लेक्सार होनो रोंगौ। दा लेक्सार होनायाव जों लागोआव सानै दंमोन, बेजों एखे क्लास, परमेश्वर ब्रह्म बिथाङाबो एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जादों उनावहालागै आरो MLA जाबाय बिथाङा। गसाइगाव कलेजनि इक'नमिक्सनि बिथाङा प्रफेसारमोन। दा बिथाङाबो जोङो एखे गामि आरो एखेलगे स्कुलाव फरायनाय, मिथिलागे हलिगलि। दा बिथां परमेश्वर, बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म जयैमोन। दा क्लास 8आव दतमा गभ एडेडआव क्लास 9 सिम जेला मोनो, क्लास 9 मोनखांनानै बिथाङा दतमा गभ एडेड हाइ स्कुलनि एडमिनिस्ट्रेसन क्लास जानायखौ माने डिभिजन केरि खालामनोब्ला, फार्स्ट डिभिजन लेटार मार्क मोननोब्ला, आङो बे स्कुलाव थाबाय थायोबा आंनि बे सिमाङा जाफुंनाय नङा बिदि साननानै बिथाङा सक्ति आश्रमाव ट्रेन्सफार लानानै थाङो। हयथ' बे समाव जोंहा दावराव देखाय बिथाङा बुंदों सक्ति आश्रमनि बै समनि हाइ स्कुलनि हेडमास्टार जितेन राय बिथाङा खुब माने मोजां पार्सनेलिटिनि मानसिमोन आरो बे समाव सासे महाराज दंमोन। बियो बै सक्ति आश्रम हाइ स्कुलनि नायनाय बेंनाय, हस्टेल बेंनायखौ खालामोमोन। हस्टेलबो दंमोन। बेखौ ओरैनो लाल दामरा होनोमोन, खिन्थु मोजां नाम दंमोन बेहा। बे
हस्टेल बेंग्रा महाराज मानसिया बे स्वामी जगानन्द गिरि बे स्वामी जगानन्द गिरि बिथाङा हस्टेलबो सालायो स्कुलबो तत्ताबधान खालामो प्रिन्सिपालखौ बियो गाइड खालामो बे समावहाय सफिया सम हाई स्कुला ओरैबायदि मोजां एकाडेमिक माने पारफरमेन्स खालामो बयबो गोजोनो रिजाल्ट मोजां जायो इभेन बे स्कुला बे समाव स्टेन्डबो खालामदों अल आसामाव स्टेन्ड खालामदों जायनि फलाव अरुणाचलनि गोबां स्टुडेन्टफोर आरो गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय डिब्रुगड़ तिनसुकिया साइडनिफ्रायबो बे सफिया स्कुलाव बे समाव हाबफैयोमोन आरो माने दा जोंना बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बिदिनो 9आव थांबाय क्लास 9आव क्लास लाबाय प्रमोशन जाबाय 10आव फरायनानै जेला मेट्रिक जायो मेट्रिकआव बिथाङा फार्स्ट डिभिजन अंक लेटार लानानै मैथमेटिक्सआव लेटार लानानै फार्स्ट डिभिजन बिथाङा पास जाबाय पास जाखांनायनि उनाव बिथाङा गुवाहाटी कटन कलेजाव एडमिशन लायबाय नाथाय नखरनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रिमोन माने बुंनानै फोरमायथाव जाया मथथे शोचनीय अबस्था गाज्रि अबस्था गुवाहाटीनि कटन कलेजाव हस्टेलाव थानानै फरायनायनि सुबिदा माने सेरखम होनो हानाय पजिशननि नङामोन अब्लाबो नालाय इसोरनि गेलेहोनाय गरिबनि फिसाब्लाबो आनएक्सपेक्टेडलि बेबायदि कटन कलेजाव बै समनि बिथाङा जे एडमिशन लायनानै कटनाव क्लास लायदों बिराद गोमोथाव रहस्यजनक आरो हस्टेलाव थानाय बे गिदिर बाथ्रामोन मान्थलि मेस डे होनांगौ गिदिर बाथ्रामोन बेनिफ्राय बिथाङा बेवहायनो फरायबाय थार्ड मेस हस्टेलाव थायोमोन बिथाङा बे थार्ड मेसावनो प्रि इउनिभार्सिटि पास जाबाय प्रि इउनिभार्सिटि पास जाखांनानै बिथाङा बिएससि फरायबाय बिएससि आवबो लाकिलि भाग्यबशत बे हस्टेलखौ थार्ड मेसावनो मोनदों थार्ड मेसावनो मोनबाय थार्ड मेसाव बिएससि फरायबाय फिजिक्सआव अनार्स लानानै बिथाङा फरायबाय बे बिएससि आव फरायबाय थानाय समाव सम सम माने गरम बन्द फुजा बन्द मास मोनसे मोनामोनबा बे समाव बिथाङा आंनाव थाङो नै माथो नोंस्रा अमरा फरायनायाव बिराद मोजांनो रोल नम्बर 111 एलपि निफ्राय ओरै क्लास 8 9 सिम गासिबो रोल 1 मोनबाय थायोनो बे अमरसिंखौ आं नायनो फैदों होननानै बिसोर सानै साथामसो मानसि थाङो बेनिफ्राय आं नुजाबाय रायलायबाय हे अमर नोङो मोजाङै फरायनांगोन दे कटन कलेजाव फरायहैनांगौ बड'फाया होनो बड'फा नोङो कटन कलेजाव फरायहैनांगौ फार्स्ट डिभिजन पास जानांगौ लेटार लानांगौ नोङो मैथमेटिक्सआव बिदि होननानै बिथाङा आंखौ इन्सपिरेसन होयो लोगो लोगो सम मोनबानो बिथाङा आंखौ जेनेरेल मैथमेटिक्स फोरोंहैयो एडभान्स मैथमेटिक्स फोरोंहैयो फुं बेलासिजों खोथा गैया जेला बिथाङा टाइम मोनो बे समावनो बिथाङा थाङोमोन थांनानै आंखौ बियो जेनेरेल मैथमेटिक्स हायाबा बेखौ फोरोङो एडभान्स मैथमेटिक्स हायाबा बिथाङा फोरोङो बिथांनि फोरोंनाय टेकनिकआ ओरैबायदि मोजां आरो ओरैबायदि कनसेप्ट ट्रिग्नोमेट्री जिअमेट्री कोअर्डिनेट जिअमेट्री बे अंकफोरखौ गिदिर गिदिर पारमिटेशन कम्बिनेशननि अंकफोरखौ बिथाङा बिराद सुंदरै बिसेसकै जिअमेट्री कोअर्डिनेट जिअमेट्री ट्रिग्नोमेट्री बे ट्रिग्नोमेट्री चैप्टारफोरखौ ओरैबायदि कनसेप्टजों क्लियार खालामनानै होनो हायोमोन आंनाबो ब्रेना एसे मोजां खामानिजों जादों बे बुंलांनायजों स्रा स्रा बुजिलाङोमोन माने रोंनाय मोनखायोमोन आरो दा बेबायदि बिथांनि क्वालिटिया मारात्मक आरो जायनि फलाव बिथाङा कटन कलेजाव बिएससि फरायनाय समाव हस्टेलाव प्रि इउनिभार्सिटि थाबाय ओमफ्राय बिएससि आवबो थाबाय बे कटन कलेज थार्ड मेचजों सेकेन्ड मेचजों खाथि खाथि आरो ओरै सानजाहाजों खाथियाव फार्स्ट मेच दंमोन ओरैबायदि बिथांनि इमप्रेसना बै समाव बेखौ बर'नि गेजेराव सासे टेलेन्टेड गथ' होननानै बे लोगो दोगोफ्राबो हस्टेलनि मानसिफ्राबो एन्टायार कलेजनि मानसियानो बे बेलेग धरननि मानसि दै होननानै माने परिचय मोनखानाय बयजोंबो स्पियार ओरैबायदि मोजां रायलायनाय हारसाफोरजों रावबो गाज्रि मोननो हायामोन बिथांखौ दा बिथांनि इन्सपिरेसनावनो बिथांनि गाइडेन्सआवनो बिथांनि अंक फोरोंनायावनो आंबो 10 नि परिखा
1978 आंबो फार्स्ट डिभिजनाव मोननै लेटार लानानै पास जाबाय बिथाङा आंखौबो कटनावनो फरायनांगौ होननानै गावजों लांबाय गावनो एडमिशन होना होबाय मेरिट बेसिसआवसो मोनदों आंना 71% मोननानै आंबो सेकेन्ड मेचआव मोनबाय खाथि ट्राइबेल थार्ड मेच आरो सेकेन्ड मेच दा बेखौ दानि आथिखालाव थार्ड मेचखौ होनबाय बर'फोरनि हस्टेलखौ आनन्दराम बरुवा हस्टेल आरो आंनिखौ गोदो आन्दलन भाषा आन्दलनाव रनजित बरफुजारि होननाय सासे स्टुडेन्टआ बाहाय गुलि नांजानानै थैनायखाय बे आंनि सेकेन्ड मेच हस्टेलखौ रनजित बरफुजारि हस्टेल होननानै नाम जों फैखांनायनि उनाव दोनदों आरो जाय हक बहुत खस्थ' मस्थ'यै बिथाङा बिएससि फरायबाय बिएससि फाइनाल होबाय नाथाय दुखुनि बाथ्रा गिबि बोसोराव अनार्स साबजेक्टआ पास जाजोब्बाय किन्तु अंकआ एसे सर्ट जादों 3 नाम्बारना बेसेबांबा बेनि थाखाय 1 बोसोर ड्रप थादों नाजाय नोंथां 1 बोसोर ड्रप थानानै सेकेन्ड बोसोराव बिथाङा क्लियार खालामजोबनायसै दा बे हिसाबै बिथांनि बिएससिआ कमप्लिट जायो बिएससि कमप्लिट जाखानानै बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटियावनो फार्स्टआव बियो ल' कलेजाव एडमिशन लाग्रोदों ल' कलेज हस्टेलाव थादों ल' कलेज हस्टेलाव थानानै ल' क्लास लादों बिनि उनावसो बिथाङा माखासे मासनि उनावहाय इउनिभार्सिटियाव सिट बिथाङा एडमिशन लायो दा बे ल' कलेजाव हस्टेलाव थायोबा बे समाव दिनेश मुसाहारि होननाय नैबे दिनेश बर' बिथाङा बिटिसिआव सेक्रेटारि जानानै थांबाय बिथां दिनेश बर' माने बिटिसिनि सेक्रेटारि आरो बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहा एके हस्टेलाव थायोमोन ल' कलेजाव फरायबा आरो बेनिफ्राय ल' कलेजाव उनावहालागै जेब्ला नैबे एमएससिनि क्लासआ रेगुलार जाबाय बिथाङा ल'खौ बाद होनांगौ जायो माने जों सानैजों ओरैबायदि लोगोमोन बे समाव कमप्लिट खालामाखै ल'खौ कमप्लिट खालामाखिसै ल'खौ कमप्लिट खालामनाय जायाखिसै एमएससि खौ प्रायरिटि होबाय बे समाव सानसेखालि आं थांबाय सानैजोंथ' बिराद लोगो जोङो बेनिफ्राय सानैजों मा होनबाय ओइ अमर जोङो बोरमा बेदर सेरसेखौ सानैजों जाजोबनो हायो ना हाया बड'फाया बुंबाय जानाय दिनै दोनै ओमफ्राय जाजायो होनबाय आं जाहैबाय सानैजों बोरमा बेदर सेरसे बायनानै लांनानै बेखौ संजोबबाय संनानै मोनखांनायनि उनाव ओंखाम संनायनि आगोल खावसेखौ राननानै जाबाय जोङो आरो बेनिफ्राय ओंखामजों खावसे जाबाय नुबाय जानो हायो जाखांनानैबो जेबो उसुबिदा फिल गैया बे समाव प्रेसार बेमार गैया जोंनाव दा आंहा जिबनाव सानै मानसिया बोरमा बेदर सेरसे जानाय बे बर'फाजों ल' हस्टेलाव जोङो जानाय जादों आरो बे मोनसे एक्सपिरियेन्स